Dadah. Lima tu. Oh, mwnkhw hamba kushuna. Bir. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायग्रोनाय जालायबाय नै दा आं बेरे फुंजानि दावदै एवनो थाखाय रेडि खालामगासिनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय दावदै एवखांनानै आं बहा थांगोन बेखौ ओमफ्राय मा खालामहैदोंमोन बेफोरखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनानै ससे भिडिअ खालामनाय जाबाय आरोना बे भिडिअ दाखालिनिमोन खिन्थु आङो दिनैसो होनाय जाबाय भइसखौ होदेरनासो होनाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दे होमबा नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ दा आं सिगां फरायनाय स्कुलाव सफैबाय आरो आङो बेयाव साइन्सनि माबा माबि खालामनाय देखायनो थाखाय गथ'फोरखौ सिखायहैदोंमोन आरो लोगोफोर बेखौनो लादोंमोन आं मानसिफोरा दे खोन्था मा बुस्थु इयो दे अ रेहान खोन्थाबाय इयो मा बुस्थु इयो सलार ओमफ्राय इयाव मा थायो ओमफ्राय सेलखौ माजों बानायो हो सिलिकन नङाले सिलिकनसो सानसे सिखायखांबायमोन आरोना ओमफ्राय बावफिनदो खोनायो बावनानै सिलिकन होनदों थांगो सुफाय सु मुखासथ' लानो होनाया मानो बावदो मुखासथ' लानो होनाया फिदिंनाय Dadah. Lima tu ikut ayu. Oरैबायदि गोजा गथ'फोरा केमेरा लानो बिराद लाजियो आरो इसोरो रेहान सिलिकन नङा दे सिलिकनसो सिलिकन अबे हाथरखिना अबेयो खोन्था मा बुस्थु खोन्था हाबले दे खोन्था चार्ज गैला खोना बे जादोंमोन ना हो मा बुस्थु खोन्था मामोन दे मा बुंलायो मानो केमेरा लाबानो इदि जाखायो इसोरो खोन्था मा बुस्थु खोन्था कौन है ये लोग कहाँ से आते हैं मादे लाखिनाय इयाव मा थायो सान नंगौना इमा बुहुम इमा अखाफोर होननानै हमदो जोङो ओरै सिदा थाबाथाय मा जायो सान बे अखाफोरा होथेयोना सानखौ होथेना लाबा इयाव मा जायो जोंहा साननि सोराङाव नांफैला बुहुमाव नांफैलाबा जोंहा मा जायो खोमसि जायोना ओमफ्राय खोमसि जाबाथाय मा जायो सान मन'नाय बिदि होनो जोङो बेखौ होनो ओमफ्राय दानिया बिदिनो इयो गिदिं मा जायो इक्सा नांहैबा एबारो अखाफोरा इयाव दंना इयाव बुहुम दङ दानिया बुहुमा मा जालायखो सानखौ होथेनानै लालायबाय होमबानिया इयाव अखाफोराव मा जाखो साना नांहैलायला होमबाना मा जाखो नोंहा नायबाय थादो टेनसन गैला आरो हाखाबाय दे बांसिनानो हाबाय खिन्थु मानसिफोरा मा होनो गिनाय दङ आं फैबावनांगौ आरो आं गाबोन फैबावनो हागोन
फैबावनो हानाय नंला खोना गस्ला ब्लाउस सुनो दंलै आंहा ओं नंगौ र' बिथां आदा अनसाय ओमफ्रायो आंनि मबाइलाव बोरैबा नुवाथ' थांसै स' लोगोफोर आं दा न'आव मोनफैबाय आरोना गावजों गावजों जि आथुर आथुर थांनांदोंलै ओमफ्राय साननाय मा होनो मोनफैनायाथ' मोनफैबाय आं दा मोनसे खामानि मावलायनोसै ना ओरैनो थानायाव गैया आरोना लोगोफोर खामानिया चालु जाबाय थानांगौ दा मा होनो ब्लाउस हानानै दोनखादोंमोन ना बिनि थाखाय आङो मोनसे बुस्थु खालामनानै नायलांबानो जाबाय र' केमेरा स्टेन्डबो गैयाहाय लोगोफोर गानफोरावनो दोननोसै आं अबाव थांखो नैबे आरोना लोगोफोर नैबे आखाइनिमोन ना आखाइनि ओरैहाय बेना दियाव आङो मा सुनानै होगोन लोगोफोर नैदि नै बुस्थुखौ बे बुस्थुखौ ओरै ओरै सुनानै होगोन आरोना लोगोफोर ओंखायनो आं बेखौ दा खेवनि ओरैनो जस्लायस्लाय मानो होनबा इ फालिया जांगाव जुंगाव लानो मोजां मोना इ फालिखौ ओंखायनो नांला इमान आरो बिदि दं मानो आद्रि गारनो ना आङो लोगोफोर मोनसे नङा मोनसे खामानियावथ' बाहायनांगोन ना स' ओंखायनो आङो बेखौ खेवनानै लानोसै आरो लोगोफोर बेयाव खामानियाव दैगोन ना आंहा बायबा बेफोरबो दाम लायो लोगोफोर मोनसे गोलाव माबायावनो 10 थाखा बिदि ओमफ्राय बान्डेल बायबाबो 200 150 बेफोरबायदि लायो आरोना लोगोफोर ओंखायनो बे थाखानाय बुस्थु मानोथो ओरैनो गारगारनो फालिखौबो लानायबो जाया ओंखायनो बेखौ इउज खालामसै आरोना आङो बोथोरा बोरैबा खोमसिसि जाना होनायखाय आंना मबाइला लाइट जाना होलायदों हारसिं खेवबाय थानोसै आरोना आंखौ दासो मोनफैखाथारदों आं लोगोफोर मेरे दिल की बोरैबा लानाय होमबा बोरैबा लुसखौसो माने इनि ओरै मोनसे गोलाव ससेखौ आङो सिगां बैसागो मोसानायाव थांनायाव गोजा कालारनि सिम्पोल ब्लाउस दंमोन ना दिसा बेयाव होदोंमोन आरोना ओरैहाय ओंखायनो ससेल' जाबाय आद्रा गोदान ओरै बिसिम बख'नांसिगोन ओमफ्राय ओरैबायदि बेस्थ' फुङावनो दिनै टिउसनबो लाबाय स्कुलबो बन्द' नालाय गथ'फोरनिया स्कुल बन्द'बाथाय फुङावनो लायो आङो लाबाय लाखांनानै जानायनि लोंनायनि जगार खालामबाय एसे जानानै लाबाय दुगैबाय आरो थांबाय आदा मोनसेखौ हेल्प होनोसै साइन्सनि गथ'फोरनो माबा देखायनायनि आरोना लोगोफोर एसे फोरोंहैबाय आरो बख'बाय थानोसै लोगोफोर